खुलुमबाय आंनि बड'लेण्ड बिबुंसार इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। आं दिनै मोनसे फिसा टपिक लानानै मोनसे भिडिअ बानायनाय जादों। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायलांजोबबानो जाबाय आरो गोदानफ्रा नायनायनि सिगां अननानै इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। टपिकआनो जाहैबाय बावैसो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि दिगन्त लाहारि सारा जानाखि BTR एकर्डखौ लानानै चेलेन्ज खालामबोबाय थानायखौ नुदों। बिनि सायाव आंबो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों आरो बे BTR एकर्डनि मोनसे दफाया बेसेबां जाफुंथाव एबा जाफुंथाव नङा बिनि सायाव आं मोननैसो बाथ्रा बुंनो सानदों। नोंथांमोनहा अननानै खोनासंलांजोबदो। नोंथांमोनहा BTR एकर्डनि आर्टिकेल 3.1 नि ब्रेकेट 1 खौ फल' खालामबा नायबा नुगोनदि बेयाव लिरनाय दं। आं इमेजबो केपचार खालामनानै होनो सानदों नोंथांमोनहा। Inclusion of villages contiguous to BTAD and having majority tribal population as demanded by both organization। बेयाव नोंथांमोनहा मेन पइन्टखौ नायनो हायो। contiguous to BTAD आरो having majority ओमफ्राय demanded by both organization। बे मोनथाम बाथ्राखौ लानानै नोंथांमोनहाबो बिजिरनो हागोनदि बे दफाया जाथावना। दिगन्त लाहारि साराबो बुजिनाया मेजरिटिनि बाथ्राखौ बिथाङा लानानै चेलेन्ज खालामदों। मानो होनबा सनितपुर डिस्ट्रिक्टआव ट्राइबेलनि 50% गैयाबो जानो हागौ। मानो होनबा दिगन्त लाहारि सारा 50%नि मेजरिटि माने 50%नि मेजरिटिखौ लानानै बाथ्रा बुंदों। नाथाय 50%नि मेजरिटि बाथ्रा बुंबा इम्पसिबोलानो। नाथाय BTC एकर्ड बा BTCखौ नायोब्ला BTCआवबो दासिमबो नन ट्राइबेलनि पपुलेसन सानोबा ट्राइबेलनि पपुलेसना मेजरिटि नङा। अब्ला बिनिफ्राय जों बुजिनो हायोदि थिग बिदिनो बे दफायाबो मेजरिटि माने मोनसे सिंगेल मेजरिटि जेरै बेयाव अनेक ट्राइब दं। दा बेयाव 50% मेजरिटि नांगौ होननाय डाइरेक्ट रोखा लिरनाय गैयैखाय जों आसा खालामनो हायो आरो बेयाव कन्टिगुवास होननाय दं, माने नांजाबनानै थानाय BTADजों। अब्ला बेयाव जों नुनो मोनोदि BTADनिफ्राय ओरै डाइरेक्ट नांलांबाय धेकियाजुलि, राङापारा, बिश्वनाथ, हेलेम, गहपुर। अब्ला बेफोरखौ नायोब्ला जों खोनानायाव जोंनि हारिनि गोबां ट्राइबेल हारिनि मानसि गोबां दं होननानै जों मिथियो। आंनाव थोजासे डाटा सार्भे अब्लाबो आं गोबां जाथि खुरमाफोरनिफ्राय बेफोरबायदिखौ मिथिनो मोन्दों आरो गहपुरासो खिन्थु गोजानथाराव थानाय हेलेमा नांथेनानै दं। हेलेमाव एसे जोंनि हारिया ST हारिया एसे खम बायदि मोन्दों आं। अब्लाबो बेयाव लिरनाय दंदि एस डिमान्डेड बाय बड' अर्गेनाइजेसन। बेयाव गोबां बड' अर्गेनाइजेसना डिमान्ड खालामनो हागौ, जायखौ सरकारा बांसिन नोजोर होनांगौ लागा जानानै फैगोन। बेखायनो जों एसे आसा बायदि खालामनो हायो। बेयाव प्रमद बर' साराबो गावनि जेसेबां हायो एसेबां नाजानांगोन। मानो होनबा आगोलनिफ्रायनो बुंबोखागासिनो दि बियो गहपुरखौ नागारनानै मोनसेबो रादायखौनो सागान होनाय नङा होननानै। अब्ला जेसेबां हायो एसेबां जोंनि अर्गेनाइजेसनफोरनिफ्राय डिमान्ड खालामबा बेयो जाफुंसारगोन होननानै आं मिजिंथियो। लास्टथाराव आं मोनसे पइन्टखौल' बुंबावनोसै। जुदि सनितपुर डिस्ट्रिक्टआ BTRआव हाबामोनब्ला
हाबगोन बायदि नङामोनब्ला BKWC आव सोसनजागौमोन, नाथाय बेखौ आलादायैनो दोनखानाय जाबाय। बे BKWC आव बियो हाबफायासै। जों बिनिफ्रायबो जों बुजिनो हाखायोदि सनितपुर डिस्ट्रिक्टआ फुरा नङाबा 50%आ फैगोन होननानै जों आसा खालामनो हायो आरो। बिदिब्ला आंनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन। अन्नानै आंनि भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामदो, कमेन्ट खालामदो आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।